खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरिया गुबुन गुबुन बोसोराव खुंबोबाय थानाय बायदिनो देग्लायबो बाथि खेब मुंख्लं दि जाब्रां गोसोखां जोलुर ट्रफि बादायलायनाय हाबाफारिखौ मैया थांनाय 26 अक्ट' खालारनि गेजेरजों एलबिएफसि आरो बारदै सिख्ला एफसि हान्जानि गेलेनायजों बेखेवजेनबाय। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैयो बेखेवगिरि हिसाबै बिपिएफ हान्जानि एमसिएलए सुकुर सिं मुसाहारि आरो ओनसोलनि गियानि सुबुंफोरजों लोगोसे दि जाब्रांनि नखरनि बिदा बिब' बिनानावफोर, देंखोगिरि आशा बर' आरो फावखुंग्रि रिंकि ब्रह्म बिथांमोनहा। बादायलायनायाव एलबिएफसिया 3 गल आरो बारदै सिख्ला एफसिया 5 गलाव देरहासार जानो हायो। दिनैथ' बाथि मुंख्लं दि जाब्रां बिथांनि जेनाखि गोसोखां फुटबल टुरनामेन्टनि बेखेवजेननाय, बेवहाय आंखौ आलासि महरै हांख्रायहरदोंमोन। गाहाय आलासिया जोंनिनो सासे इएममोन, नाथाय बिथाङा मानिबा खार'नाव फैनो हायाखिसै। दिनै आंखौ गाहाय आलासि महरै सायख'बाय, बिबुंथि लाबाय। बिथांखौ खेलानि गेजेरजों आं बेखौ बुंनो नागिरदों, बरायगोन जोंनि खुंफुं आफादनि देहाखौथ' राफोद खालामखायोआनो मुसाहारि। जाहैबाय। जोंनि दानि जाखांफोनाय जिनाखि सेंग्राफोरनि ओरैनो आलादिङा थागारनाय, बे थागारलाबायनायनिफ्राय दिनैहाय बे खेलानि गेजेरजों मानसिफोरखौ मा खालामदों, एसे बिनिफ्राय बोथ्रोदनानै लाबोनानै खेलानि फारसे बा गेलेनायनि फारसे मोनसे सांग्रांथि लाबोनाय, बेफोरखौ खालामनो हायो। आरो दिनै बे ओनसोलावबो दिनै बिथां मुंख्लं दि जाब्रांनि खेलानि गेजेरजों बे ओनसोलाव जाखांबोनाय सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ बे खेलानि गेजेरजों मोनसे थुलुंगानाय लाबोखांगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो बिथांखौ जे बेबादि गोसोखांनानै जोंहा बे अन्थाइबारि माया क्लाब आरो लाइब्रेरि बिथांमोनहा जे बिथां मुंख्लंखौ अराय गोजोन खालामनायजों लोगोसे खेला गेलेनायनि गेजेरजों मानसिफोरखौ गावनि देहानि राफोद आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ खेला गेलेनायनि गेजेरजों मोनसे मानसिनि गोसोखौदि मोजां फारसे लाबोयो, बेखौ बे खेलानि गेजेरजों जों लाबोनोबो हायो आरो बे ओनसोलखौबो बेबादिनो लाबोगोन होननानै आं मिजिंथियो। अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि बानजायनायाव बाथि खेबनि थाखाय बर'नि बिर जोहोलाव मुंख्लं दि जाब्रांनि मुङै जे फुटबल टुर्नामेन्टखौ जों दिनै होबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों। बेखौ अपेनिं सेरेमनिखौ जों होफुंनो हानानै जोंहा साननाय दङमोन, जोंनि बोथोरा माबायदि जागोन, जोंनि अडियेन्सफ्रा माबायदि जागोन, जोंनि आलासिफ्रा फैगोन ना फैया। नाथाय जोंहा गेदेर फोथायनाय दंमोन बयनिबो सायाव। आरो जेरैबायदि जोङो प्रग्रामखौ थाम थिम खालामदोंमोन, बे प्रग्राम थाम थिम खालामनाय बायदियैनो दिनैनि प्रग्रामा जाफुंनानै थांबाय। जोबोद गोजोननायखौ मोन्दों। फुंनि समाव माब्ला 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 दङ खेलाया? जोंहा खेलाया दिनै जागायबाय, गाबोन जोंहा बन्द' थागोन। गाबोननि अखानायै दङ 28 तारिखआव। 28 तारिखआव बादायलायनायाव बाहागो लागोन मर्निं स्टार एफसि आरो बड'लेण्ड राइजिं स्टार एफसि बिथांमोना बाहागो लागोन। आरो बिनि उनाव सानसे आरोबाव बन्द' थाबावगोन आरो बिनि अखानायै जागोन। बेबायदिनो फारि फारि सानसे बा साननै गेबनि गेजेरजों जोङो बादायलायनायखौ होलांबाय थागोन। आरो फैगौ नभेम्बरनि 9 तारिखआव जोङो फाइनालखौ जोङो खुंफुंनो आखायाव लाबाय। अपेनिं खेलायाव सोर सोरनि गेजेराव जानानै सोर देरहासार जानो हाखो आरो सोर? दिनैनि अपेनिं बादायलायनायाव एलबिएफसि बिनि हेंथायै बादायलायदों। दिनैनि अपेनिं बादायलायनायाव एलबिएफसि आरो बिनि हेंथायै बादायनायाव बाहागो लादोंमोन बारदै सिख्ला एफसि। एलबिएफसिया 5 गल सोनो हादों आरो बारदै सिख्ला एफसिया 3 गल सोनो हादों। बेबायदियैनो एलबिएफसिया दिनै देरहासार जानो हाबाय।